हामबाय नर जतन आंखाय डॉक्टर रति मोहन त्रिपुरा आं साउथ बिलाक डिस्ट्रिक्ट ने भारतीय जनता पार्टी ने वाइस प्रेसिडेंट दं माने ताबुक आं दिनैनि सिमि त्रिपुरा मुथा पार्टी ने वारियार अंशन तामनि बागै त्रिपुरा मुथा हामजागै फायमानि कलाय त्रिपुरा मुथा न चाजang माने एकतै कारण तामनि बागै हिंकिया चिनि बरकने एक्जिस्टेंस चिनि एडिशन जदि बासायना हिंकिया त्रिपुरा मुथा न जों खायना नांनाय अबनो वानसु ताइकुन मुंसै डाक्टर नो आमसायाव गोबां मा दं बिजेपि खाय दंनाय र बंनला ताम सामुं दंनाय बरक नबो सानाय ताबुक जे सिचुएशन जों पार्टी तो जतन जाने जाने हामजाक मा दं फियाबा एडिशन बासायना बागै जों ताबुक महाराजना लगेरिना नांनाय अब बागैनो आंबो फायमाने जे महाराजना लगेरिना नांनाय अबनो वानसु फायमाने